माने जोङो लोगोनि हाबा जाहैनो नागिरदों थिगसे देलायबाय दिनै मेकआप सेकआप फोनजोबबाय थांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै बे जाहैबाय आंनि बिनानाव बे सासे आंनि लोगो थांबाय थानोसै आरोना भिडिअखौ नायलांबाय थादो मोजां मोनोबा माहाय हुइबो गोनांसैलाय Giống nè, bia không có đâu cô là bia không có đâu Thế bye bye làm ở thế đình nào với chứ nhỉ? Sekarang nang arok, anda mau bakal. Jangan dibor betar ni, flyover. Mana yang semua yang mungkin lagi. माबायदि Betul Banding kamu lah Tes dulu Sonamikani bisa lama Haba bisa lama नोंथाङा माबायदि मोनजादों जानो लुबैथार आं आंखौ नुवाखैना नाङा नुबाबो नुवाबाबो हाबायाव जानोसो फैदोंनो लोगोफोर हिनजाव गोदाना दा ब्लगखौ नुबाथाय थैयो बेसेबा मिनिगोन बियो मोदोम नुगोन नङा ओइ मा मालायनि थानो रोंगा खालि बिखा मोदोमाव मोदोम गैयाबा मोदोम जाया नोङो मोदोम गैया होनदों अलप अमा बेदर Hain deh konse nang थायो दां Rode lagro konse Oi दा भिडिअसो लागासिनो नै जा साइज नुदों मानसिखौ माबायदि मोनदों लोगोआ हाबा जासिगोन मिक्स फिलिंस Mixed feelings Happy Sad Coba Tuh biarkan biarkan माबा टेप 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 खालामनो मोननांगौमोन नङा बैयो मेकआप टेप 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 खालामग्राया Bola-bola गोलोमनानै एसे बारखांनाय बायदि जाबाय ना Leg-leg ada Makeup artist aku asli Itu Maya Maya Ganda Masih dong lanjut dari kamar ini dari kamar हिनजाव गोदाननि गय दौनाया गोथाव दे माबाना होलाय ब्लेन्ड खालायना होलाय
नांनायाव सनामिखौ थांनोसै नोङो जोंखौ गारनानै नोंखौ नायजेननो फैग्रोबावबाय बोरै मानसिया